लोगोफोर एकदमबारे बिराद सरि दे 100तासो सरि मानो होनबा भिडिअखौनो लाबोनो हायाखैमोन आङो जाहोनखौ आं खिन्थाथ'ला बेसे खिन्थाबावनो नोंथांमोननो मा होनो बै मोनसे चेनेलाव भिडिअखौ हगारबाय दे लोगोफोर बयफ्रेन्डआनो बुथारबाय होननाय सेकेन्ड पार्टखौ हगारबाय आरोना सेकेन्ड पार्ट माने लास्ट पार्ट आरोना बै मोनसे चेनेलाव आं भिडिअ हगारथ'ला मानो होनबा आङो सोलाबा आंहा एकदम चेनेलानो आमदानि जाबाय नालाय बे मोननै चेनेलावनो आङो हगारनो हाया ओमफ्राय बै मोनसे चेनेलबो दंमोन आंना बिदा बिनानावजों मोजां मोननाय बेखौबो आं हगारनो हायासै बेनिखायनो आं दा बे मोननै चेनेलावनो भिडिअ हगारबाय थानोसै आरोना भिडिअ हगारनो हायि जाहोनबो गोबां दं लोगोफोर दा आं दिनै खिन्थाथ'ला मा होनो नोंथांमोना भिडिअखौ थांनानै नायहैथार दे अननानै लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे आं लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो नेबाय दंमोन आरोना नाथाय बेसेबा गोबावजोंसो आं हगारनो हाबाय भिडिअखौनो माने सम गैयाबाबो एसे सम दिहुननानैबाबो आङो नोंथांमोननि थाखाय हगारथारबाय आरोना भिडिअखौ नोंथांमोना अननानै नायो आरोना जायबा नायनो नेबाय दङमोन लिंकखौ डिसक्रिपसनाव होना दोनदों दे लोगोफोर आं आरो बुंबावबाय खेबसे आरो डिसक्रिपसनाव नागिरना मोनाखैबा नोंथांमोना लिरनानै नायहैयो आरोना बयफ्रेन्डआनो बुथारबाय पार्ट 2 होननानै होमबानिया फैगोन आरोना बा चेनेलनि नामखौ कार्टुन KL लिरनानै नायबानो जाबाय होमबानियानो फैगोन दे लोगोफोर दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायलांदो आरोना ओमफ्राय नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव दे होमबा लोगोफोर दानिया नायदो थांनोथ' गोसो गैयामोन थेवब्लाबो थांगोन आङो बे मिनिसोराङानो माबा आंखौ बोरैबा खालामहोयो गोसोफोरखौ बेनिखायनो थारैनो गोसो जाया आङो खालि बाजै आं नोंखौ मोजां मोनो नोंखौ जुलि लागोन बाजै आं नोंखौ मोजां मोनो नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा बेल' खोथायानो रथ' बाजै रथ' आं दिनैनि नोंखौ नाङा मिनिसोरा आं हारसिं थांगोन होनना बुंदों ना नों न'आवनो था बाजैलै नों मानो बुजिया मिनिसोरां नों दिनै नाङा होनदोंना आं थांगोनलै हारसिं आं थांनो हागौ अरे बाजै आं थासान्दियाव नों मानो हारसिं थांनांगौ दे बाजै आं नोंखौ आरामसे गारियाव दोनहैगोन गारि दङ मटर दङ माखौ एसेबां टेनसन लादों नों बाजै आं दोनहैगोन नोंखौ आरामसे नों लाइन गारियाव मानो थांनो नागिरदों आंनो दङ माइखा आंनो दंथारो नोंनि बयफ्रेन्डआनो बयफ्रेन्ड नों आंनि बयफ्रेन्ड नामा औ आं नोंनि बयफ्रेन्ड नों आंनि गार्लफ्रेन्ड बाजै आं दोनैबा मा जायो दे नाङालै मिनिसोरां मा आंखौ अख्रा खालामबाय थायो नोङो नों आंनि गार्लफ्रेन्ड नालाय नोंखौ बेसे आं बुजायबावनांगौ हा मिनिसोरां हगार आंखौ थांनो आं नोंजों थाङा दे जागोन दे दोनैया दे ओमफ्राय बाजै नोङो थाब फै दे नों हागौबा गाबोननो फै फुङावनो नोंनि अनगा एसेबो गोसो जाया आं न'आव थानो मिनिसोरां दांला नङा मिथिगौ ना आं नोंनि बिबाजैसो मिथिगौ ना बेसे बुंनांगौ नों बिबाजैखौ सनमान खालामनो रोङा ना मायो अरे दाथ' बिबाजै नंलाना जेनेबा बिबाजै नंगौबाबोथ' आं नोंखौ दा मोजां मोनोना बाजै मिनिसोरां बांद्राय दिन्थिबाय थानाङा नों मिथिगौ ना आं खिन्थु नोंसायनो खिन्थासिगोन दे बिदि बांद्राय उद्धतफोरखौ आङो सहायनो हाया मिथिगौ ना खिन्थालै बाजै जेबो नङा खिन्थाबाबो आइयालाय मा खालामनो हागोन दे जेनेबा नों खिन्थाबायानो दे आरो बाजै नोङो राजि जानोबा जादो दै आं नोंखौ जुलि खालामसै मा अख्रा खालामबाय थायो नोङो आरे नोंहासो मोजां खाफाला बेसेबां मोजां नोंनिया हौवाया नागारना थांनायनि उनावबो हौवानि फंबायादि नोंखौ जुलि खालामनो नागिरदों बेसेदि खाफाल गोनां नों बाजै नाथाय आंनो बेफोरबायदि खाफाल नाङा मिनिसोरां हगार है बाजै I love you नामा गुबुन हिनजावफोरबायदि सानना लादों नामा दांला नङा आं बुंखादों सरिलै बाजै नाथाय आं माथो खालामबावनो मैं हूँ आदत से मजबूर बाजै आदत से मजबूर हो क्या करूँ ओ बाजै हो मैं हूँ आदत से मजबूर नों मेथाइसो खनना दिन्थिबावदों आं सिगाङाव लासि रोङि नों मानो बेफोरबायदि आंखौ मानो सान्थि होआ नोङो मिनिसोरां सान्थि माने आं दा नोंखौ नांथारगौ बाजै ओइ बाजै गाज्रि मोननाङालै आं नोंखौ दानिया प्यार खालामनो गोसो जायो नोंखौ दांला नोंखौ खुदुमनोबो गोसो जायो बाजै एथ' बिदि जालांबाय नोङो मिनिसोरां मजबूर मैं हूँ आदत से मजबूर है क्या करूँ मैं बाजै तुम्हारे प्यार में मैं मजबूर हालालै हाला नोंखौ ओरैबायदि अननो लुबैग्रा जाबाय बाजै नाथाय नों मानो बुजियालै साला आं एथ' हेन्डसाम ओरैबायदि अनगोन आङो नाथाय नों मानो बुजियालै बाजै थै नों खालि बै फोजोंसारखौल' सानबाय थायो ना मायो ना बे आदा धकेबासखौनो सानबाय थायो नोङो है नों जाम्बिसोलै बाजै जाम्बिसो
बैसोआव आं नोंनिख्रुइ उन्दैसिनसो मिथिबाय थेवब्लाबो नोंखौ आङो गोसो थोयो फारसेथिंजाय बिबाजैबावसो थेवब्लाबो आं नोंनो गोसो होदों बे बाथ्राखौ नों मानो बुजिया दै मादै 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 न'आव रावबो गैया ना मायो ए माथो गुमारि नानिसो फै जफै नांलादो मादै माबा आं माबासो बिनो फैदोंमोन मादै मायोमोनबा माबा बिनिबो लाजिखांलायलाङो माथो नाथाय आयानो फैनो होथारबाय मादै नोंसानियाव फैसा 500 मोनथ'गोन ना आया बिनो हरदों आया माने बिजि लागौमोननो मा फैसा दाथ' गैथारा जादोंलै नानि फैसायानो गैथारा जादों जोंहाबो दा आं हरनो हानाय नंथ'आ दे नानि गैथारा नोंसा दादिनियावबो गैया आंनियावबो गैया दा एकदम गैथारा जादों नोंसा आइखौ थांनानै बुङै दे फैसा गैयानो होननानै थाबालाय हरगौमोन आङो नाथाय आंनि आखायाव 100बो गैया नानि दे होनबालाय मादै जेबो नङा दे फैसा गैयाबालाय आरो बबेनिफ्राय हरनो आङो न'आव थांनानै आइनि सिगाङाव बुंहैगोन दे बिसाबो फैसा गैथारा जादोंनो होननानै बुंहैगोन नानि गाज्रि मोननाङा दे नानि आरो नोंसा आइखौबो गाज्रि मोननो होनाङा थाबालाय ओरैनो होगौमोन आङो 500खौ नाथाय गैया थाइसेबो गैया माने स्कुटर थाखा ना 80 थाखा दङ नानि बेखौबो आङो थाव बायनो होनना दोनदों दे होनबालाय मादै जेबो नङा दे थांसै आङो दे गाज्रि मोननाङा दे नानि मैना दे मादै साहा लोंलांनो हागौमोन सिनिबो गैया नानि दे जेबो नङा दे जोंहाबो सिनिबो गैया सापातबो गैया जेबोआनो गैया जादों आफायाबो खामानि मावनो थांबाबो फैसा मोनबाबो फैसायानो थोआ दाहार जाना दंसैयोना खुदबो होबाय थानांगौ बेनोथ' होनबा मादै थांसै आङो दे होनबालाय नानि थां मा जाबावनो सानबानो बोरैबा मोनो बिसाखौबो बोरैबा मोनो आङो अन्थाव बाथावनो लाफाथि बाजैयाबो एक्सिडेन्ट जानानै खरि जाना थाबाय दाबो मोजाङै हामला मा जाबावगोन फैसा थाबालाय ओरैनो हरगौमोन आङो फैसायानो गैया माइरंआबो जोबसिगोनसो बिबारि बाजैया फैगोन होननाया फैगोन ना फैलाबा जेबो मोनजानाय नङा बाजैयाबो फैबाथाय थास' आइथें हेलांसि मैगं दिंखिया बेफोरखौनो संना होनांसिगोन आरो नाफोर मोनबाय बायनोबो हानाय र' जेखाइ गोबाय दङ बेखौ लानानै ना हमनो थांनांगोन र' आं दायो बेलासिफोर फैबाथाय बाजैनो बेखौनो एवना होनो हागोन थावबो गैया थाव लायनो थांनांगोन टिल्लुआबो हाजिराखौनो मोननो नागिरा आरो बेबो मावनो हानो नागिरा आगोलनिफ्रायनो आजादि थाबायना खामानि मावालासिनो जेनेबा उन्दैथाराव मावोमोन देनाय जेब्लानिफ्राय देरदों अब्लानिफ्राय बिसोरो खस्थ' खामानि मावाखैना बिनिखायनो हानो नागिरा बोरैबा मोनो आंहासो नुबाथाय बोरैबा मोनबाय दंलै गोसोआ लैथोसोया एथ' गाज्रि नङाथ' आं मिथिगौ बेलाय हंला आदैखौलाय मानो फुदुंलाबायनो दे बे बोरायखौनो जानोनो हाया बेफोरबायदि थेवब्लाबो मानोबा गोसोखौनो बोरैबा मोनबाय दङ आङो र' लैथोसिनियाव आं सोंहरनि र' नंनायाथ' नंखाया थेवब्लाबो खेबसे सोंहरनि र' सोर मार बे ओमफ्राय खिन्थानाय मानसिया डाइरेक्ट नुदों होनना मानो बुंदों बियो जुदि नुवाखैयानोबा आं माथा गरम मोनबाय थाबायलै बे मोनसे खोथाखौनो साननानै आं दिनै ओंखामखौनो जालायाखै र' फन हरनानै सोंहरथांसै आं माने थानोनो हाला आं सोङा सानदोंमोन थेवब्लाबो सोंहरसै आं नंनायाथ' नंखाया बियो मा होनो खुदुंलाबायनो थेवब्लाबो ओरैनो सोंहरनि र' हेलौ मा खालामदों नोङो दङ नै ओरैनो दंथ'यो र' सिथ्लायावनो दंथ'यो नोंलाय आंबो दङ ओरैनो ओंखाम जाबायना ओंखामखौनोथ' जायाखै र' मानो ओंखाम जायाखै नोङो ओंखाम माने ओंखामखौनो जानो हायाखैलै आं टेनसन जागासिनो टेनसन मा टेनसन जादों खिन्थानाय आंनो माबा टेनसन माने सोरबा फाग्ला सासे मानसिया आंनो फन हरदोंलै सोरबा आं मोनथियाबो ओमफ्राय नोंनि बागै गाज्रि एरना होदों आंनो मा आंनि बागै गाज्रि एरना होदों नोंनो मा होननानै एरना होदों माबालै माथो नोङो हंला आदैखौ गोसथोयोनो माथो नोङो खुदुंदोंबोनो बेफोरखौ मा बुंदों नोङो रामोनदा आंलाय हंला आदैखौलाय आंलाय मानो खुदुंलाबायनो नों आंखौ बेफोरबायदि सानदों नामा नंखाय बाखाय गुबुननि खोथा लानानै नोङो आंखौ बेफोरबायदि सन्देह खालामनाङा रामोनदा आंलाय हंला आदैखौलाय मानो खुदुंलाबायनो लाथिंसिंनो आं एथ'बो गाज्रि नङा मिथिगौना रामोनदा सोर पापिया बुंनाय आङो हंला आदैखौ गोसथोयै खुदुङो होननानै जायबा बुंदोंना बिनि खुगायाव एम्फौ नांगोन मोनथियालै आंबो मोनथिया सोरमोनबा माथोआ एसे बोरायहां नंमारगौसो होनबा खोथाया नोङो फोथायदों आरो हा फोथायाखैलै आङो ओरैनो सोंबाय नोंनियाव
मा जानला मानला बेफोरबायदि एरना होला बायदो बिसोर मा मोनदों दे बेफोरबायदि एरना होननानै ओमफ्रायथ' मा बुंबावदों मिथिगौ ना मा बुंबावदों हंलाया नोंखौ मोजां मोनानो नोंसो बेखौ मोजां मोनोनो नङा सोर बियो सोर महापाप्ति नंखाय बाखाय हांग्रा मांग्रांफोरखौनो मा एरना होला बायदों आं आरो बे हंला बोरायखौलाय मानो मोजां मोनला बायदों मानो खुदुमला बायनो लासिं सिंनो आं मा फाग्लि जाबाय नामा आं एसेबांबो फाग्लि नङा एसेबांबो गाज्रि हिनजाव नङा आङो आं गाबनो ओंखारसोबाय दे रामोनदा नोंखौ मानो बिदि लागाय लागाय होनांगौ नंखाय बाखाय खोथाफोरखौनो नों मालाबाबो नंगौ होनना सानना लानाङा दे रामोनदा आं बिदियानो नंखाया आं फोथायो नोंखौ सना आं माने ओरैनो बुंबाय आंबो माथा गरम जाबाय दङ नाम्बारखौ हरलाय आं रायहरगोन पाप्पिखौ जाला नाङा दे थादो बिसोर फालतुखा मोजां नंखाया मानसिफोरा बिसोरजों खुगा नांना जेबो लाब गैया थेवब्लाबो बेलेग खोथाबा बेलेग आंखौ मोजां मोनो होननानै लागायना होदों नोंनि सिगाङाव बेबो सोरखौ हंला बोरायखौ आङो बे हंला बोरायनि खाथियावनो थाङा बिनि आखलफोरखौ आं मोजां मोनखाया बिनि खाथियावनो थांखाया बे हंला बोरायासो जोंहानाव फैबाय थायोमोन बै साननैसो आगोलाव फैबाय थायोमोन आं साहा फुदुंना होबाबो साहाखौल' होनानै थांखायोमोन होनांला बिनो साहा थाहा होनांला जोंहानाव फैबाबो नोङो बेखौ माथोखौनो होनांला होबाबो खेबसेल' हो ओमफ्राय न' सिङाव हाबना थाखा बिदिनो खालामखायो आङो दानिया बिसोरनो बिदि लागायना होआखैथ' नोंनो हंला दैनि माथो नङालै बियो नङा माने बिनि लोगोफोरबो जानो हागौ आङो मोनथिला दे आरो बिदिबो जानो हागौ नङा दे जाय जेरै नोंखौ जेरै एरना होयो नों रावनिबो बाथ्रा खोनासंनाङा रावनिबो खोथा फोथायनाङा आं नोंखौल' मोजां मोनो नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि संसार आं गुबुनखौ आं मानो नांबावगौ आं रावखौबो साननायानो थाङा नोंनि अनगा दे आं फोथायखायाखै थेवब्लाबो ओरैनो सोंबाय फोथायनाङाबो दे होमबा आङो ओंखाम जाहैनोसै र' थां जाहै थां रावनिबो खोथा लानाङा दे जागोन दे लाया एथ' गाज्रि सोर पापि बियो खोथाया बिदिसो मार होमबा हंला बोरायजों एसे गुलु गुलु मार बा बिहामजो बा नों बिदिसो आयु नों बायदि बिहामजोखौ आङो लाखिबाय थानो गोसो गैलाहाय सोरबाया खुदुमनाय नुदोंनो होमबा नुदों होननायाथ' सैथोना खोनादों होननायासो नंखाय जानो हागौ नाथाय नुदों होननाया मालाबाबो नंखाय जानो हाया आरो रावबो ओरैनो एरना होआथ' नङाबा बाथ्राफोरखौ मा लाब मोनो दे एरना होननालाय बेलाय नंखागौ बे लैथोस्रि बिहामजोआ ओरैनो नुनायावसो आब्रि नुग्रा मानसियानोथ' सिं सिं महा सैतान जायो आं दासो मोनथिबाय माने मानसिफोरा बुंखायो बे बाथ्राखौ चे हंलाखौ मोजां मोनो नोङो हंलाखौ खुदुमदों आयौ लाथिं सिंनो आं हालाहाय बेथ' आं हाला रखर बेफोरबायदि हिनजावखौनो लाखिबाय थानोसै होमबा रामोनदायाबो लैथोसनि माबायावनो बाथ्रायावनो गोजावबाय थायो बियो बेंग्राया आमबा गल'आ नाथाय आंनो बेफोरबायदि बिहामजोखौ नाङा बे हंला उन्दैफोराबो हिनजाव गैया मा गैया बालन्दाया साला दामराया साला फैनो होला आं बेखौ न'आव साला बिहामजोखौ गाज्रि नोजोर होग्रा आरो दे बिहामजोखौ गाज्रि नोजोर होबायानो बे बिहामजोआलाय मानोथ' आरो बेखौ मोजां मोननांगौ फुदुंनांगौ लासिं सिंनो बेबो दुब्लि बारियाव मोसौ दै दौनो थांनायाव बिनिखायनो सानफ्रोमबो दै दौनो थाङो मालाबाथ' खेबनै गाहाम थाङो बेखौनोथ' आं एसे सन्देह जाबाय थादोंमोन खोथाया थारमाने नंमारगौसो र' दिनै आं जेबो बुंथ'आ बे मिनिसोरांखौ आं हालालै आं बेखौ एसेबां मोजांखौनो मोना मानो बेफोरबायदि खालामबाय थायो नै दिनैथ' आरो आखाइबो थांबावदों खावलाय दांदों फाफ्लि दांदों आं बोरैबा मोनसोबाय बिग्राय नों आंखौ मानो नागारना थांनांगौ नुदोंना नोंनि बिफुङा माबायदि नों जेरावखि गैयामानो फैफिन बिग्राय आं नोंखौ दासिमबो नेबाय दङ दिनै आङो बिनि उतपाताव थानो हायिनि न'आव थांनो नागिरदों गथ'खौ नागारना फैदों आङो उफाय गैया बिना स्कुल दङ नाथाय आं बेसे दिनथ' बेफोरबायदि खारखुमाना थाबाय थानो एबार आं बिमानो लागायना होगोनलै आइ बिखुनजोनो लागायना होगोन आं मिथिला सोर सहायना थाबाय थानो बेफोरबायदि आं गावखौ मोजां मोनबा बेलेगमोन आं मोजांखौनो मोना बेखौ मा एसे गुन्दा बायदि जालांबाय बिनि सोराङा गुबुन सिख्ला मोनला होमबा बियो आंखौनो सिथाबबाय दङ जबरदस्ति खालामबाय दङ बेलाय माथो बिबारिसो
माथो मानसिया गाबदोंबो मा जादों खेबसे माथो होनोसै नामा मानसिखौ ओइ नाङा दे दानिया एसे बोरैबा मोनोलै आङो नुजायालै आं बेजों नुजाया ओरैनोबा आंखौ गाज्रि मोनना दङ बे एसेबाबो प्रप'ज खालामनायनि बिनिखायनो नुजाया आं माथोबो होआ माथो गारिबो फैयाखै दाबो बे थांबाय थानायालाय फोजोंसार नामायो माथो फोजोंसारबायसो नुबाय आं थाथो माथो होआ आं बेबो सासे आंखौ मोजां मोनखुमाबाय दंमोन थेवब्लाबो फोजोंसारनि खोथाया एसे आलादा फोजोंसार आंखौ बेफोरबायदि जबरदस्तिबो खालामबाय थाखाया जि दिनखालि आं बेखौ नाङा होनना बुंदोंमोन बे दिनखालिनिफ्रायनो आंखौ बियो नागारखादों जेनेबा फन एसएमएसबो हरखायाखै बेफोरबायदि नङाथ' फोजोंसारा आंखौ जबरदस्ति खालामा नाथाय बे मिनिसोराङासो आंखौ मानो बेफोरबायदि जबरदस्ति खालामबाय दङ फोजोंसारखौ समायबावसो मानोना बियो आंनि गोसथोनायमोन बियो आंनि एक्स नाथाय मिनिसोरांखौ समायाथ' बियो आंनि हौवानिसो फंबाय आंखौ नुवासै नामा फोजोंसार नोंखौ एसे बोरैबाबो मोनो आं मानो होनबा नों आंखौ गोबां हेल्पबो खालामबोबाय आयु माथो बाजैया सफैनानै गाबगासिनो दङ बाजै मा जादों जेबो जायाखै बाजै जुदि जेबो जायाखैबा नों मानो गाबदों बुंनाय आंनो खिन्थानाय बाजै थारैनो जेबो जामाराखै माबा ओरैनो माबा माबि गोसोखांनानैसो गाबनो ओंखारदोंमोन आङो माबा बिग्राय गुमैखौ गोसोखांदों नामा बाजै औ बेखौनो गोसोखांदों दिनै दिल्लुआलाय बियो माबा गामियाव ओंखारलांदों बाजै ओमफ्राय मोजाङै दंना नोंसोरो मोजाङैथ' दङ र' बाजै नाथाय थाखा गैया फैसा गैया ओरैबायदि प्रब्लेम जागासिनो लाफाथि लोङाबो फैसा बिफैदोंमोन जोंहानाव फिसाजोआ बिजि लानो होननानै 500 बिफैदोंमोन आं हरनो हायासै बोरैबा मोनदों आं हरनो हायैखाय जोंहानो थाइसेबो फैसा गैया जादों बाजै दा गाज्रिसो मोनसिगोन खोमा लाफाथि बाजैया दे हरनो हायाबालाय आरो माथो खालामबावनो औलै बाजै फै बाजै न' सिङाव साहा लोंनि नै दानि बावसो दखानाव थांनानै सिनि एसे साफात एसे लाबोदोंमोन आंबो दिनै मेथाइबो लाबोनाय जायासै पुर्निमा दे जेबो नङा दे आङो 10 थाखानि बिस्कुट पेकेटसो लाबोदों माथो खालामबावनो बाजै जों मानसि सानै ओमफ्राय न'आल'सो दङ बाखि जेबो गैला न'आवनो सिखावफोरा धंस खालामलांबाय जोंहाखौ बेनोथ' जेथिंबो गाज्रिलै जोंहा बेसेबा सिन्थाबाय थायो आं बाजै बेखौनो बाजै नों दा दिनै फैदों जेबो मोनजानाय नङा आंहा बेखौबो बिराद सिन्थाबाय दङ बेदर बायनोबो फैसा गैया ना बायनोबो फैसा गैया मा जानो हागोन जेबोखौनो जानो हानाय नङा बाजै नाङालै जेबो नाङा आंनो गोसोफोरखौ गाज्रि मोननासो फैदों आंबो फिसाजोखौ गारलायनानै फिसाजोखौबो लाबोगौमोन बिनाबो स्कुल दङना आङो नोंसानाव साननैसो थानो सानदों र' एबारो दे थानो हागोन दे बाजै आंलाय गाबोननो थांगोन सानदोंमोन दा साननैसो थाबा मा मोनजागोन दे जेबोखौनो मोनजानाय नङा ओंखाम लगनबो थानांगोन जोंफोरजों मालाबा माइरंआबो जोबहां जानानै दङ ओरैनोथ' थाबा आं जेबो मोना नाथाय जेबो गैयाना थौ बाजै न' सिङाव थौ आङो आथिं सुग्रोनि र' बै दंखलाव न'आवनो सुनो हागौमोन नाङा दे आं बे बाहेरायावनो सुनि र' दे होमबा फै बाजै जेथिंबो गाज्रि माने एथ' गाज्रि दिन सोलिगासिनो इसोर जोंनिया मोजां दिन फैला नामा बिसोरबो ओरैबायदि गोरिब जालांबाय दिनै सानाखैमोन आङो आं बबे मोनसेखौ टेनसन खालामनोसो जाबाय बेथ' बे आरो बे न'निफ्राय थांबाथाय मिनिसोराङा आरो आंखौ खावलाय दांगोन माबा दांगोन आइ लाभ इउ माइ बालिउ आं मार बोरैबा मोनबायलै आं बोरै सहायबाय थानो बेफोरखौ